ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं So hello my family, welcome back to new video guys. आरो नोंसोर दिनै भिडिअखौ मिथिखाबाय जानांगौ दिनै भिडिअआ पुरा सासे मानसिनि थाखायल' जागोन आरोना बेखौ नोंसोर दिनै भिडिअखौ जोबनायालासे नायथारबानो जाबाय आरो आंल' नङा माने गोबाङानो होनगोन बेखौ माने एनिथिं जारामोनाबो होनगोन आरो बेजों लोगोसे गोबां गोदोर इउटुबारफोरानो होनगोन ओमफ्राय बाट आं नोंसोरनो रिजनखौबो होगोन आरो बेजों लोगोसे बिसोरनि फुल डिटेल्सखौ खिन्थाजोबगोन आरोना मा माबोरै जादों बेफोरखौ नोंसोर मिथिजोबना मोनगोन थ' बिदिबायदि भिडिअखौ थाबैनो स्टार्ट खालामनोसै थ' सबनिफ्राय सिगाङावथ' आं नोंसोरनो बुंनानै होगोन माने बे फिल्म बानायग्रा बा सर्ट मुभि बानायग्राफोराल' बेफोरदि माने भाइरेल जायो बेखौ आं नोंसोरनो बुंदोंनानै होनि थ' सबनिफ्राय सिगाङाव नोंसोरबोथ' गासैबो मिथिखायो माने जायफोर सर्ट मुभि बा फिल्म बानायोबा सोर जाय गोबांथ' भाइरेल जालांबायना सासे नङा सानै नङा जोंनि बर'फोरनि गेजेराव माने गोबां बिदिनो भाइरेल जालांबाय आरो बेखौ माने जानो होननासो जाखायो ना खालामनो होननासो खालामखायो बेखौ माने गावसोरसो मिथिसिगौ आरोना बेखौथ' माने बिसोरबो मिथिखायो माने बे सासेया बिदि भाइरेल जानानै बेफोरदि बुंजादों बे सासेया बेफोरदि भाइरेल जानानै बिदि बुंजादों माने गोबाङानो माने भाइरेल जाखांबाय माने सासेथ' नङाना दा नै बै 21 बा 22आव खासि जालायबाय 23आव खासि जालायबाय नै दा 24आव खासि जालायबाय आरो बिदिनो जालांबाय थाबाथ' आरो माबायसा जागोन नोंसोरथ' मिथिखानांगोन ना बेनिखायनो जायफोर माने बेबायदि एसेबां गावसोरसो खिन्थायो माने गावसोरसो सर्ट मुभि बा फिल्म बानायनानै बा जोंनो बुजायनांगौ माने जोंखौ बेफोरदि आरोना बेखौथ' नोंसोर मिथिखायो गासैबो ओमफ्राय बिसोरनो जुदि बुजायग्रायानो माने गोबावनोथ' बिसोरनि बुंनायफोरावबो बा सर्ट मुभि बानायनायफोराव मोनसे नङा मोनसे बुजायनाय थाखायोना बेफोरनो बुजायो आरो बेजों लोगोसे गावसोरनो बुजायनानै गावसोरनो आरो बेफोरदि जायोबाथ' जों माबोरै माने बुङालासिनो थानो हानो बेखौथ' जों बुंखागोन अलरेडि पाब्लिकफोराथ' बुंखागोन नोंसोरथ' बेखौ मिथिखायो आरो नोंसोर बुङाबाबो आंथ' अलरेडि बुंखागोन ना बेखौ बेनिखायनो नोंसोर आं गासैखौबो बुंनानै होगोन नोंसोर भिडिअखौल' जोबनायालासे नायबानो जाबाय बिदिबा नोंसोर रिजनखौ खोनासंबानो जाबाय आङो फर एग्जाम्पल बुंनानै होनि जोंनिया नैबे 2020आवनो सासे भाइरेल जाबाय हमनानै ला बेजों लोगोसे 2021आवबो सासे भाइरेल जाबाय हमनानै ला 2023आवबो 2022आवबो सासे भाइरेल जालांबाय नैबे 24आवबो सासे भाइरेल जालायबाय बेखौथ' नोंसोर मिथिखायो ना बेजों लोगोसेनो बै 2020निखौ साननानै नायखानासो मानसिफोरा माने जायफोर भाइरेल जालांबायसो आरोना माने बेफोरबायदि बाथ्राफोरखौ बेफोरबायदि सिगाङाव डाइरेक्ट बुंनानै लाखाना माने दानियाथ' अलरेडि माने ससियेल मिडियानि जुगाव गासैबो मिथिजोबखायो आरो बे भाइरेल जानायखौ माने भाइरेल जाबाथाय बांसिनानो भिडिअफोराथ' भाइरेल जाखायो नालाय हमनानै ला गासैनावबोथ' न'खरसेयाव गंसेबाबो मबाइल थाखायोना बेफोरो मिन्थिजोबखायो गासैबो भाइरेल जाबाथाय माने नोंखौ भाइरेल जायो नोंनि भिडिअखौबो नाया भाइरेल जाबा नोंखौ नायखागोन आरो अलरेडि शेयाराव जाखागोन गोबाङानो शेयार जायो आंनाव नै दा गोबां शेयार खालामदों मानसिफोरा नै दाख्लै बिजेपिनि फ्रि रिसार्जनि रखमसो जादोंना बेखौ माने ओरैबायसा भाइरेल जायो बिजेपिनि फ्रि रिसार्ज मोनगोन होननानै गोबाङानो माने आंनावथ' पुरा 100जनसो फैदों ना ओमफ्राय दा भाइरेला आंनियावनो हमनानै ला 100निबो बारा फैदो भाइरेलाथ' बांसिनसो भाइरेल फैखायो नालाय ओंखायनो 20निखौ साननानै नाहरबानो जाबाय नोंसोरो माने बिदि जायफोर पपुलार मानसि आरोना जेनेबा 20आव सासे भाइरेल जादोंबा बिखौ ओरैबायसा बुंदोंबा बा 21आव सासे भाइरेल जालायबाय बा 2021आव सासे भाइरेल जालायबाय बिखौबो ओरैबायसा बुंदोंबा ओमफ्राय 23आवबो सासे भाइरेल जादोंबा बिखौबो ओरैबायसा बुंदोंबा नैबे 24आव जागोन होननाया साननांगौब्रा माने अलरेडि सानखानासो नायनांगौ माने बेखौ माने नोंसोरो बांसिनानो सिङाव खामानि मावखायो जानांगौ मानसिफोरा माने गोबां माने बेफोरदि खामानि मावो बाट थेवबो हमजानायाथ' खेबसेल'सो हमजायोना माने खेबसे बा खेबनै हमजायो आरोना माने सानसेबाबो हमजाखायो बेखौथ' नोंसोर मिथिखायो माने जितना ही इतना काम करो उतना ही एक ना एक दिन तो खाथायो नालाय हमजाखायोना अब्लालाय नोंसोर मानोखौ बेफोरखौ साननानै नाया बेजों लोगोसे बेखिनियाथ' आंनि बुंनायानो ओमफ्राय आंथ' एसेबां बाथ्रा बुंनो रोंस्लाबाना बेनिखायनो नैबे आदामोननि होनायखौनो खोनासंनि माने बे भाइरेला फेक्सो ना रियेलानो ना एआइ जेनेरेटरथ' फैबायना दा एआइदो माने गोबांखौनो बेफोरबायदि बानायनो हायो नालाय आं नोंसोर बेखौ गासैखौबो फुल डिटेल्सआव खिन्थाजोबनानैसै माने बिसोरनिखौ आं नोंसोरनो भिडिअखौ एसे खिन्थिनानै नोंसोर भिडिअखौ जोबनालासे नायबानो जाबाय आरो बेनि सिगांनो जायफोर चेनेलाव गोदान फैदों प्लिज आरो नोंसोर भिडिअखौ लाइक खालामबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल सेल खालामना लाबानो जाबाय बाखि थौदो बिदिबा आङो नोंसोर खिन्थिनोसै मा बुंखो माने गोदो इउटुबारफोरनि रिएक्सनखौ खिन्थिनोसै गोबाङा शेयार खालामगासिनो दं अनिल नार्जारी सर्ट मुभियाव नुग्राया 100% जेलाव थांगोन मा लिरदों खाम्फा बसुमतारी होननायाबो लिरदों आदाया जेलनि आलासि जागोन लोगोफोरा 100% बाव खुनु गोनो गोथो गैला बेफोरबायदि बिनि सायाव जोंहा ब्रादार अनिलाबो मोनसे क्लेरिफिकेसन खुगाजों बुङाखैबाबो लिरनानै होदों जाथाया मा जामारदोंमोन दानि बयसो कल हरै आंनो खिथाहरनायलाय आं नायबाय ओमफ्राय नुबाय आं नै मा जादों जाथाया बेबायदि आरोना खाम्फाया लिरदों बे खाम्फा बसुमतारीया 13 इयार्सनि गथ'खौ जिनाहारि खालामनायनि दायाव नंगौ नङा पुलिसासो साजा होसिगोन बेबायदि
लिरदों आरोना बे पस्टआवहाय आंनि बुंनाय बाथ्रा नङा बेयो नंगौ नङा जों डाइरेक्टथ' बुंनो हाला बा बुंजायालाबाया नाथाय मोनसे भाइराल जायोबा गोबाङानो गोबां शेयार खालामो भिउबो जायो बिराद शेयार जायो नाथाय सोरबा मोजां टपिक लाबो माबा मोनसे थैनोबो भिउ जाया शेयारबो जाया बे मोजांजोंनो जाय गोनां बेफोरबायदि गोबां समावहाय मोजां मोजां टपिक लाबोयो जे आजिखालि बर'फोरनावबो मोजां मोजां टपिक लाबोग्रा दंसै टेकनिकेलनि बागै फरायनायनि बागै नाथाय बैफोर शेयारानो जाया भाइराल होनबाथाय गोदान चेनेल फिसाबाबो शेयार लाख'हायै जागोन अनिलआ लिरदों बहाय बे हिन्जावखौ आं दाबो खाथियावनो नुवाखै रायजोफोर माब्रै आंखौ बिदि हिम्मत लाबाय थाखो बे हिन्जावा आंनि नाम्बारखौ सोरनिफ्रायबा लानानै आंखौ फन हरबाय गावलायनो एक्ट्रेस गानो शर्ट मुभियाव आं बैसोखौ सोंहरबाय नोंना बैसोआ बेसे होनना अब्ला बुंबाय बियो क्लास 8ल' फरायो अब्ला आं थोद जानाय नङा देनांला होनना बिदिनो फन हरलाबाय थायो SMS हरलाबाय थायो आंथ' बिजियाव थाबाय थायो मेन्टेलि टर्चार खालामबाय थायो एखमबा फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा आं SMS रिप्लाइ आरो फन हमाबा दानिया बुंनोसै आरो जोंहा बर'फ्रा बिदिनो एसे नाम जाबाथाय लेबेल देखायो बुंग्राबो थामारखायो नालाय बिदि हरलाबाय थानायनि सानसेखालि सोंहरदां बे दानि कल रेकर्डखौ खोनाना बायदि सोदोबखौ कल रेकर्ड भाइरेल जागासिनो दंनो मोनसे दानि सानसेखालि SMS गेलेनायखौ स्टेटास होना दोनबाय आं नुसनफ्लांना गोख्रै दानना ला बुंबाय उनाव दानबाय आं बे बारनिफ्रायनो 2 दानसो जाबायनो मास मोननैसो बे गथ'नि फनबो हमा SMSबो रिप्लाइ खालामा दाना दाखालि बे गथ'आ बङाइगावआव सोरजोंबा थांनायाव हमजाहैदोंनो दाना गामिना रायजोफ्रा आंनो फन हरबाय आच्छा भाइ माथो नों ओरैबायदिसोनो नोंनि कल रेकर्ड दं आं होनबाय दे रेकर्डआ हरलाय होनना आं नुबाय नंगौ आंनि कल रेकर्ड दानिया आं रायजोफोरखौ बुंहरबाय आं बे गथ'खौ दाबो खाथियाव नुवाखै आंहा जेबो गाज्रि सोमोन्दो गैया नोंसोर आंनाव सोंनांला बे हिन्जावसानावनो सोंना लादो आं बेजों माबा जादों नामा होनना थ' बिदिबा नोंसोर बेखिनिखौ खोनानानै एसेबाबो बुजिनानै मोनबाय जानांगौ माबोरैनिफ्राय माबोरै थांखो आरो बेजों लोगोसे आं सासे इउटुबारनि नोंसोरनो खिन्थाबावनि माने सासे इनि आरो आदा एनिथिं एमजियानो हेगारदोंमोन आरोना बेखौबो नोंसोरनो एसे खिन्थिबावनि नोंसोरो नायबानो जाबाय आरोना अनिल जाय मानसिया एक्टिं रल खालामो बर'नि शर्ट मुभियाव हु इज अनिल सोर अनिल अनिलखौ नोंसोरसो बानायदों नोंसोर अडियेन्सफ्रासो बानायदों मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दङ बिसिनाव ना एक्टिं स्किल्स दं ना मा बाल दं नोंसोर जे बे अनिलखौ जे गोजौआव लांहोदों दिनै नोंसोरनो भुगि मा लाब दं ना एक्टिं दं ना मा बाल दं नोंसोरसो लांदों दिनै मा नुनो मोनखो बेखौ दिनै जे एफाग्राब गाज्रि जे मोनसे अडिअ मोनसे भाइरेल जादों मा नुनो मोनखो मा लाब दं आरो मोनसे खोथा खोनासं गावबा गावनि बिनानाव बिब' सोरबा न'नि सोरबा फिसाजोफोर दंबा सामलाय माखासे फिल्म इन्डास्ट्रियाव सानै हयै सोहर आंबो सासे फिल्म इन्डास्ट्रिनि मानसि आरो बिसाखौबो आं बुंनो सानगोन बेबायदि जाल्ला माल्ला एक्टर जाल्ला माल्ला माखासे रल प्ले खालामग्राफोरखौ सानै हयै एवार्ड हो लिंहर इनभाइटेसन खालाम फिल्म अफार हरबानो दाथां रावबो बिनानावफोरखौबो बिब'फोरखौबो आं बुंहरदों फिल्म अफार हरबानो दाथां बे 1000 2000 3000 ओरैनो फैखायो खामानि मावबानो जेबो नङा मा सोर फैसा हरनो हानाय इन्डास्ट्रि दंलै बेवहाय जोंनि बर' फिल्म इन्डास्ट्रियाव सोर फैसा हरनो हानाय दं दिनै जोङो खस्थ' खालामनानै मावो खस्थ' खालामनानै मावहैथों दिनै मा अडिअ भाइरेल जाखो बेथ' बिराद गाज्रि होमबाथ' गाबोन आंनि बिनानाव आंनि सोरबा बिब'फोरखौ आंथ' हगार हरनो गिगोन होमबालाय
लाब गैया बेफोरबादि मानसिनि फिल्मखौ बेफोरबादि मानसिनि मुभिखौ नायनानै जेबो लाब गैया तो बिदिबा नोंसोर मिथिखाबायानो जानांगौ माबायसा होनलांखो माने बेफोरखौथ' बुजिखाबाय जानांगौ आरो आई होप कि नोंसोर दिनै भिडिअखौ एसेबाबो बुजिनानै मोन्दों जानांगौ बुजिनानै मोन्दोंबाथ' मा खालामबावदो यार नोंसोरो दासिम मालासे चेनेलाव फैदोंबा गोदानै प्लिज यार चेनेलखौ साबसक्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो जाबाय जाहाथे बिदिनो भिडिअ नायबाय थानो थाखाय आरोना ओमफ्राय बिदिनो मोजां गाज्रि भिडिअथ' फैखाबाय थागोन नालाय माने बिदिनो भाइरेल जाबाय थानायाथ' फैखाबाय थागोन नालाय थ' बिदिबा दिनै भिडिअ बेखिनियानोमोन आई होप कि नोंसोर भिडिअखौ मोजां मोनोबा प्लिज लाइक खालाम शेयार खालाम आरो चेनेलखौ साबसक्राइब खालामना बेल आइकनखौ अलाव सेलेक्ट खालामना लाबानो